आं थैना थांनायनि उनावसो बयनिबो आंगो जागोन नामा? आं थैना थांखांनायनि उनावसो मानसिफोरा आंनि मोजांखौ हास्थायगोन नामा? आं थैना थांखांनायनि उनावसो मानसिफोरा आंखौ बोर सारस्रिगोन नामा? आं थैनानै थांबासो मानसिफोरा आंखौ खबर लानो फैगोन नामा? थांना थासान्दि समाव खबर लानो रावहाबो सम गैया। जेब्ला मानसिनि जिउआ जोबनानै थाङो अब्लासो खबर लानो फैयो आरो बुङो मानसिया जोबोद मोजांमोन, बयजोंबो गोरोबनानै थायोमोन, मारै बेफोरबायदि जाखो होननानै। आरो बुंबावो सोरगोफुरियाव आलो गोजोनै जायगा मोनहैदों होननानै। नाथाय थैखांनायनि उनाव बेफोरबायदि बाथ्राखौ मानो नांगौ? थांना थासान्दि समावनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुं, नाथाय थैना थांनायनि उनाव नङा।